फ्रान्सिस बरगयारी मुंनि सासे लाइमोनखौ क'क्राझार पुलिस थानायाव देबोरगाव ब्लक कमिटिया गसर होदों। मैयानि 8 आगस्टआव बनसु आफादनि दैदेननायाव दिल्लीनि जन्तर मन्तरआव बड'लेण्ड सोमावसारनायखौ मुगानि थान्दै पर्टेल खौरां बिजोंनि फेसबुक पेजआव फोसावबाय थानाय समावनो मानगोनां बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांखौ थांखिनानै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय अदालगुरि गामिनि थागिबि फ्रान्सिस बरगयारीआ आयेननि बेरेखायै गनायजाथावै कमेन्ट होदोंमोन। मानगोनां असिया रिसिभ खालामनाय जाबाय। गतिके बिथांमोना आयेननि बेबस्था लागोन बे गथ'नि सायाव। दा बे गथ'नि नामा जाहैबाय, बिथांनि नामाथ' फ्रान्सिस बरगयारीयानो। बिथांनि बिफानि मुङा जाहैबाय बुद्धिराम बरगयारी आरो बिथांनि गामिया जाहैबाय अदालगुरि आरो पस्ट अफिसआ जाहैबाय पाटगाव आरो जिल्लाया जोंनि क'क्राझारनिनो। गतिके बे गथ'आ कुनु सिन्ता धारा खालामा जासे, मोजाङै एनालाइसिस खालामा जासे बे उन्दै गथ'नो। खुलुमबाय रायजोफोर। थांनाय 8 अक्ट'आवहाय जोंनि बनसुआ माखासे आफादफ्रा दिल्लीयावहाय बड'लेण्ड नांगौ होननानै स्ल'गान हैदोंमोन। जों बेखौहाय बयबो मिथिगौ। नाथाय बेयावहाय बिथांमोना टाइम बायदि बे बड'लेण्डखौहाय स्ल'गान होनो हायाखै, जों बेखौ मिथिगौ। बे खोथाखौ लानानैनो दिनै जोङो बर' हारिनि गेजेराव माखासे कमेन्टारफ्रा आंनि साननायावहाय बिथांमोना बिपिएफनियानो जानांगौ। रावबो बिटिआरखौ सापर्ट खालामग्रा मानसिया बेफोरबायदि कमेन्ट होआ। दिनै जोङो नुनो मोनजेनबाय सासे बिबान गोनां मोनसे रायजो सालायग्रा मानिजाथाव सीएम प्रमद सार बिथांखौनो दिनैहाय गावथारनो धुमखि होनायखौहाय जोङो नुनो मोनदों। अब्लालाय जोंनि आबसुआ बिटिआर गभर्नमेन्टआ मानोथो नायनानै थाखो? बेबायदि मानसिफोरनि थाखायनो समाजा गुलाय गुजाय दावराव दावसिया सोमजियो। जों नैबे मानसिखौ मिथिबाय, बिथांनि मुङा फ्रान्सिस बरगयारी होननानै जों मिथिनो मोनदों। बेयो ओरैबायदि होदों कमेन्टखौहाय, बिटिआरनि प्रमद बर'खौ गावथारनांगौ बाल होननानै बुंदों। अब्ला बेफोरबायदि मानसियाखौहाय जोङो हमालासिनो ओरैनो हगारनाय नामा? बेफोरखौ जुदि जोङो हगारोब्ला गाबोननि समाव मा जागोन जों बेखौहाय साननो गोनां। आरो दहाय माखासे भिडिअआव आं हगारबावदोंमोन, सासे मानसिया आबसु अफिसखौ सावनांगौ होननानै कमेन्ट होदों फेसबुक पेजनि गेजेरजों। अब्ला मा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि सार आरो आबसुनि मानसिफोर, लिडार्सफोर, सारमोना बिसोरखौ हगारगोन नामा? सारमोना बिथांमोनखौ एरेस्ट खालामनो गोनां। आंनिब्ला एरेस्ट खालामथारनांगौ बिथांमोनखौ। मोनथिया हसिया बुजिया माया ओरैनो गोदाव सोराव बेफोरबायदि कमेन्ट खालामनानै समाजखौहाय गुलाय गुजाय बर' हारिनि गेजेरावहाय गावजों गाव नांज्लाय खमज्लाय खालामनोहाय दिनै ससियेल मिडियानि गेजेरावहाय बेफोरबायदि दावराव दावसिखौ खालामनो नाजादों। बेबायदि दावराव दावसि खालामनोसो दिनै जों बे बनसुआ होजोंहाय दिल्लीयावहाय बड'लेण्डखौ डिमान्ड खालामहैदोंमोन। एक नाम्बाराव सानसुमा खुंगुर
सेकेन्डआव दावराय मोख्रेब, थार्डनावहाय बनजि। दिनै एक्सपायर जाखानाय एमपि मानसियानो दिनैहाय बेबायदि दावरावखौहाय आरोबाव लाबोफिननो नागिरदों। जों बेखौहाय टेक नुनो मोनदों बर' हारिनि गेजेरावहाय। मानिजाथाव बिटिआरनि सारमोन, आं लुबैयो जाय बिथाङा, जाय बै बदमास सेंग्राया जोंनि बिटिआर दैदेनगिरि प्रमद सारखौहाय गावनायनि धुमखि होदों, बेखौ दिनै गाबोननो हमनांगौ। जों नायनो लुबैदों बेखौ, सोर बियो, माबायदि फ्रान्सिस बरगयारि बियो, आरो लोगोसे जायहा आबसु अफिस सावनो नागिरदों बेखौबो हमनांगौ। बेफोरबायदि मानसिखौ हगारोब्लानो जोंनि समाजावहाय जाम्बा जाम्बिफोरनि गेजेरावबो बुजा बुजिया गासैबो बेले बेजे जायो। जेसेबां बेड कमेन्ट्स होयो, जायफोरनि कमेन्ट्सआ गनायजाथाव नङा, बेफोरखौहाय हमनांगौ आरो बेफोरखौ सिगिनांगौ। दिनै नैबे फ्रान्सिस बरगयारिखौहाय हमोब्लानो अब्लानो बुजिनो मोनगोन गाज्रि कमेन्ट होग्रा मानसिफ्रा सोर। लोगोफोर, आं बे ससे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। नायगिरि बयनिसिमबो गोजोननाय हरग्रोनानै बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।